masih gurumलै dinilai. Afe, दै खावसे लाबोनाय. Lagu apa lo? Ini apa dia? Jagoan Afi. Biar aku sebentar dapat sekarang nama. Sekarang ya Pak. Sekali, kurang apa sagar? Bisa siapa? Kenal dari nama aku. Gapada sa gapada pada. Selamat dah pas pakai. Are baga singa, kau lo tak sarai baila jita tu bagi je. Apa? Hama terlihat betul. Amuknya isi hamun hari dah isi naik dah betul. Tiger guru ni aku pondok itu mana ke? Tiger guru ni aku pondok kelai terbaik ni. Ama tu kalau ni, ada gula buta guru sadong. Neng guru si mau apa? Masuk lah. Nungi siapa masuk jaya balang lai. Ada favorite di sana apa tu neng? Biar guru sekali lakar benci. Mau neng tu kian si. Okto janai berenai. Masuk kai. Asal apa pun sih neng? Sanlus जादों मालाय बांगारफ्रा दसन बिसन लायो मा जोंहा साथाम लायनायानो माबा जायो नामा लाबाव नों बेथा लाखागोन नों लाबाव नोङो लाबाव हिनजाव गदाय लायो ना मालायो दसजन लायो ना बिसजन लायो लाबाव नोङो बोरायाबो बियो फुंजानि मा बुरखांना होबाय थागोन खर'आसो गुदुं जालांबाय जावजालायबाय थागोन हा बोरायासो दाय जालायबाय हा मानोथो बुरखांग्रोनांगौ नोंलाय नों बुङाबाथ' जेबो जायामोन ना दे जाबाय केबिना साहा लाबोनाय आंनो लाबो बे फाफि बोरायनो लाबोना आंना थेगार ओमफ्राय हाबाब मा जाबावगोन ओइ बुरलाय नोंनो लाबोदोलै साहाखौ Rolando! Doa ini perlu kan mana? Apa nih bener nih bisa lo? Heleng deh berai. I can't think nothing better than spending my day with you. My life's sunny and better.
Girl, when I'm with you. Yes, 걔 बुंदों. Yes, गाबोन थांगोन आं. Yeah. 걔. Go. London, Paris, Tokyo. Oh, shawty, we could go. Don't need no luggage, nah. No need no stress, got nah. Just be in your sun's alright, girl. I want nobody but you. Ayo. Ayo, Habab. Kursimani bहा थांना फैखो Tat, bukan. Malah logo saseया tuh mobil lain party होदों. नोंसा बेयाव मोबाइल बायलाला खौनो थुबाय था. Aduh, apa? Ma kunci bilai. Micahan, nempana bihai. Micahan je lo. Apple mobile. Malah logo perlaजोबबाय. मा आपेलनि दावराव जालायखो मा आपेल जानो नोंलाय काश्मीरनि जानो ना मानि जानो दा सेरसे बायना फैगोन आं नोंनो र' बेटा Tat, गोदोन जामाफोरनिलाय मा जानो? Oh no! मा लैखोननि गथ'लै बेलाय मा जागोनलै बे गथ'जोंलाय नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेबो गासिबो बिमाया लायहोनायखायनोथ' फिसालायाबो बिदिनो लांखां जागासिनो दं मा जाखो? मा जाजोबखोलै मानसि माखाला मा जाबाय थायो नोंसोरलाय? ओइ जेबो नङा दे नोङो ओंखाम ओंख्रिखौ संना दोनदो आं बाजाराव थांना फैनि एसे जागोन दे बावदोंसो गुरलाय मनाखौ लालाय नों मोनाया थाब फैबानो जाबाय जागोन दे एफा गोबाव ओमफ्राय एसे लेट जाबाय गाबोरो दिनैनो थ'खादो नै आं रेडिखौनो जायाखै बोरै थांबायनांगौ जाखो जायोथ' दिनैनो न'आवबो आफाबो दङ खामसालियावनो थौदेलै र' आं बेग लाना फैनि नोंलाय बेगखौ गाखोदोलै ada saklau pergi ya. Hei. Ya, masa kali ini boleh. Ses. Kau berazana ni siang ni micin lagi sengmana. Injau gini kena kata tengok nangkar balang wai daya. Masa bonang gue isor. Tuturiga. गामिनि बारहावायानो गुबुंले जाजोबबाय मा जागोनसै बिदिबालाय गावब्रा जाना जेबो खामानि मावनो हायाखै आंनि स' दाख्लैनो खोन्थाखाबाय र' न'आवनो हाबना खोन्थाहैनोसै आं मा जायो जाथोंसै जिखुनु आफे बोरै बेलाय मा जाखो आफा बिहामजो जोलाय बहा थांखो जानोहाय आफा दहाय फुंनिफ्रायनो देलायगासिनो न'आव थांखोथाय बहा बेरायदों खोमा आरो ओइ आदा मा खालामदोंब्रा जिरायनानै बिहामजोजों सावरायगासिनो नामा ओइ नै जिरायना दं फंबाय मा जानायखो ओइ जिराय फै जागोन आदा जागोन गाबोन थांबावनोब्रा आंनालाय जिरायनोसै गावब्रा जाबाय नालाय गिदिंथिंबाय थानांगौ माथो खालामनो उफ गरमबायलै खबरा माबोरै आदा मोजाङै दंथ'यो बर्थमान फंबाय नंगौ बिहामजो साहा खालामना जाफैदो आफा र' साहाखौ नांथ'लायला
आं एकदम गरम गरम खबरसो लानानै फैथारदोंमोन माबाना नोंनि बिहामजो उन्दैया बै बांगाल होननानै मिथियोमोन ना जों सासे फाङासिङा बेफारिखौ बियो बांगाल नङालै आदा बर'सो बियो सामफ्रामबो फैबाय थायोलै आदा बेयाव नोंनि बिहामजोखौ थाथ'नानै दहायो लानानै थांबायना मा बिहामजो उन्दैया खारबाय नंगौलै आदा बिदिनो जाबाय मा खालामनो दा आखलखौनो मोजां नंखाथारामोन बेखौ सबाब माने नों आखलाखौनो मोजां नंखाथारामोन बेना नों बियाव जाना मानसि सामलायनो हादिया फिसालाखौबो नों सानै सानै हिनजाव लानायखौबो हमथादिया नालाय ब्रा आंलाय माथो खालामबावनांगौ जाखो जेबो नङा दे जि जाबाय जाबाय जानानै थांबाय आफाद खुंनोसै फैफिनो ना फैफिना नागिरना लायनोसै साननैसो उनाव बिदि खालामनांगौ जाबाय जागोन दे आदा आं बारा जिरायथ'ला आंना बिराद खामानि दं थांसै आं दे बिदिबालाय हौवाफोर जेबो मोजां मोनखाथारामोन आफा मा जाबावगोन बिसोरजों मान सनमान सानसेमसो रानिखौ मोखां मोथां देखायना लां गामियाव मा महर देखायबावनांगौ आंलाय मा जाबावगोन बिसोरजों हे बिमासो नोंबाय था आं दिनै मा खोनानो मोनखो माथो खोनाया नोंलाय नोंनि हिनजावखौ दाखल मोजां खारबायनो फाङासिङा मा खारबाय जारलालै मा खोनानो मोनबाय थाखो आंलाय आयु आयु मा जालाबाय थाखो मा खोनाबाय थाखो आंलाय थाबाय था नों बिदिनो बे था ओइ थाबा मालाया मा जादों नोंहा खुसि मोनदों Hey bro, get. Masih gobaw? Nunggu kaman nunggu. Cold drink nunggu dong bro. Bisa yang nong ke? Oke bro, tadi jangan udah boleh. Bisa gila wadang nau. Wah. Wio, Tuh, ke? bro. Bisa lagi nih phone na. Sudah usah lah boleh. Ibu node, saya. Nanti jangan apa phone ulah boleh serba. Hello, ke? केसो होनदों नों बे था के नोमाया खारबाय गैला Wah, ayo kerbaik. जारलालै के मा के बेलाय नोमाखौ नागिरना लाना फै दानो नांथारगौ आंनो दानो Don, nagira ngedon. दानहरबावबायसो बेबो फिसालायालाय मोजां नंमारा नामाब्रा बेलाय Leng asal ber, nuna he. Sis. Ke?